खावलायनो साननाया माने गुदिनिफ्रायनो बुंनांगोन होननानै बुङोब्ला बिसोरो अक्ट'बर मासावहाय NIA केस फैदोंमोन बाजैनि खावलायनो साननाया माने गुदिनिफ्रायनो बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अक्ट'बर मासावहाय NIA केस फैदोंमोन बाजैनि ओमफ्राय बेखौ मिथिनायनि उननिफ्रायनो माने जोंनिफ्राय गोजान जानानै दङ दिनैसिम जों लोगो मोनाखैखौनो बुंजायो डिसेम्बराव ख्रिस्टमासनि समाव बिसोरो फैदोंमोन गंसे स्कुल दङ नालाय गावसोर खुलिनायनि बे स्कुलावहाय बियो फैदोंमोन फैनाय समावहाय माने सरकारनि मानसिफोरा फैनानै खेबसे नङा खेबनै नङा खेबब्रैसिम लोगो हमफैनानै बिसोरो माखासे खोथा रायलायदोंमोन खिन्थु खोथाया मिलायैनि जाहोनाव आरो बिसोरो जोंनिफ्राय माने गुबुन जायगायाव थांफिनदों आरो दा बे थांफिननायनिफ्रायनो जों दिनैसिम जेबो खौरां मोनाखै आरो ओमफ्राय कन्टेक्टबो गैया बिसोरनियाव मबाइल गैया हिसाबै दाने बिसोर थांखांनायनि उनाव आरोबाव सरकारनिफ्राय फैनानै माखासे मानसिफोरा माने जोंनियाव खबर लाफैबाय थादोंमोन खबर लाफैनायलाय माने जोंहा जेबो बिसोरनिफ्राय खबर मोनै हिसाबैहाय जों बुंबाय जों मिथिया बे समाव बिसोरो बुंदोंमोन माने अपारेशन जासिगोन माबा मोनसे जानो हासिगौ मानसिखौ थाब नांगौमोन होननानै बुंफैबाय थादोंमोन दा बुंफैनायलाय माने जोंबो सेस्था खालामदोंमोन मानसिफोरखौहायो जेनेबा खबर लाबायदोंमोन गुबुनफोरनियावहाय ओमफ्राय जेबो खौरां मोनैखाय जों दासिम दङ आरो ओमफ्राय बे समाव बिसोरो बुंदोंमोन जेनेबा फैनानै बुंफैनायाव अपारेशन जासिगोन जों थैनायखौ लुबैयाखै नोंसोर न'खरनि मानसियाबो थैनायखौ लुबैयो नामा जोंनियाव सोंदोंमोन आरो ओमफ्राय जों होनदों जोंबो सेस्था खालामगासिनो दङ मानसिफोरखौ जेनेबा बबेयाव लोगो मोनगोन जोंबो खबर लादों ओमफ्राय बे समाव बुंदोंमोन नालाय बिसोरो माने न'खरा खस्थ' मोनसिगोन होननानै बे समाव आं बुंदोंमोन माने जाया दायनिगिरि बिसोरखौ नागिर बाजैखौ नांगौ आदाखौ नांगौ सानैखौ नागिर खिन्थु न'खरनि सायाव बेबायदि खालामनो मोना होननानै जों सिगाङावनो बुंदोंमोन ओमफ्राय जेब्ला लानानै थांखांनाय उनावहायबो माने आं गोबां खोथा बुंदोंमोन ओमफ्राय मैखोमा सिनायो आदा मैखोमखौ बियो कल कनफारेन्स खालामनानै आंखौ हेमन्त सारजों ओमफ्राय सार प्रमदजों रायलायनाय समाव माने फंनैसोल' खोथा बुंदों बिसोरबो नोंनि दादाया बबेयाव दङ ओमफ्राय आं बुंबाय आं मिथिया ओमफ्राय सोंदों आरो माब्लानिफ्राय गैया होननानै ओमफ्राय आं बुंदों डिसेम्बराव फैदोंमोन डिसेम्बराव फैनायनिफ्रायनो दिनैसिम लोगो मोनफिनाखै ओमफ्राय बिसोरो बुंदों नोंसिनि दादाखौ बाजैखौ लिंबो लोगो मोनोब्ला जों रायज्लायगोन बिसिनि जेसेबां हेमन्त बिश्व शर्माया बुंदों कर्टआव जेसेबां खामानि दङ बेखौ जों मावगोन जास्ट नोंसोर माबा बुंहरदों आरो जेनेबा लिंनानै लाबो जोंखौ रायलायगोननो होननानैहाय बिसोरो बुंदों ओमफ्राय दा बिदि बुंनायलाय माने जोंबो सेस्था खालामदों थेवबो जों दिनैसिम लोगो मोनाखै ओमफ्राय आइमोनखौ लानानै थांबाय दिनै हगारगोन गाबोन हगारगोन बुंबाय थादोंमोन ओमफ्राय दिनैसिम आइखौ हगारदों ओमफ्राय आदा सासे दङ बेखौ हगाराखै आरो दासिमबो दा जोंनि लुबैनाया बेनो माने जायखौ नांगौ बिसोरखौ नागिर अपारेशन खालामनो होनदों अपारेशन खालाम जोंनिफ्राय जेबो अबजेक्सन गैया आरो माने जायखौ नांगौ बिसोरखौ नागिरनानै लाबो जेलाव सोनो गोसो सो मा साजा होनो गोसो हो खिन्थु जों थैनायखौ लुबैयाखै आरो जोंबो थैनायखौ लुबैयाखै जों बे खोथाखौ सिगाङावनो बुंदोंमोन ओमफ्राय बिसोरो माने जों नागिरगासिनो दं होनदोंमोन ओमफ्राय आरो बुंबावदों बिसोरखौ नागिरनो साननैबो सम नाङा होननानै बुंफैदोंमोन दा मास मोनसे 1.5 मासानो जाबाय नै दासिमबो मानो नागिरनानै लाबोनो हादिया सरकाराथ' बेखौ दायथ' लानो हायो न'खरनि सोरबा दाय गैयै मानसिखौहाय लांनानै दोनहैनानै बेबायदि खालामनाया मोजां जायाखै आरो जों बेखौ लुबैदों नोंथांमोना सानो नामा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव माखासे
जिथुनाखि केसफ्रा उइद्र' जानांगौ खिन्थु जायाखै औ बिनि थाखायनो बिथांमोना थांफिननांदों सानो नामा? बेयो सैथोखा माने बिसोरो बुंदोंबो माने बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो जेनेबा जेसेबांनाखि बिसोरनि हान्जा जेलाव थाबथानानै दङ बिसोरखौ बिसोरो उइद्र' खालामजानायखौ लुबैदोंमोन ओमफ्राय नै डिसेम्बरावहाय जेब्ला बिसोरो फैदोंमोन बे समावहाय बे केसनि सोमोन्दैबो बुंदोंमोन आंजोंबो फंनैसो रायज्लायलांदों माने नोंसोरखौ गावसोरजों सरकाराव थाफाजानो लुबैदों बेबायदि खोथा बुंफैदों आंनि सिगाङाव दा नोंसोर मा सानो आं बे खोथाखौ बुंदोंमोन बाजैनि सिगाङाव बाजैया बुंदों जोंथ' थानो हायो खिन्थु जों फैनायनि सिगाङावहाय जोंनि केसफोरा जेसेबांनाखि थाबथानानै दङ बिसोर गासैबो उइद्र' जानांगौ बिनि उनावसो जोंबो फैगोन बेबायदि उनाव मावगोन होनना बुंनायावनो गासैबो खामानिफ्रा थालांजोबदों नैबे खोथाखौ बुंदों आरो बाजैया दा जोंबो लुबैयो जेनेबा उइद्र' जानायखौ जेनेबा सोरबा बायदिया बेबायदि खस्थ' मोननांनायनि गेजेरजोंनो सुइसाइडबो जानानै थैनानै थांनाय खौरांखौ जों मोनदों दा बेखायनो माने बेफोर समयसाफोरा माने थानो नाङा